लोगोफोर खुलुमबाय। दिनै नेचार पाब्लिकेशननि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव साइबार बुलिं एन्ड हेरेसमेन्ट बेनि सोमोन्दै दिन्थिनो नागिरदों। दा बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव इउटिउब गाइडलाइननि सोमोन्दैबो बाहाय सावरायनाय जागोन। जायफोर नोंथांमोनहा इउटिउब चेनेल गोदानै खुलिनो सानदों, हठात गोदानै इउटिउब खुलिदों, दा साफ्रोमबो इउटिउबनि गाइडलाइनखौ मिथिग्रोनांगोन। आरो गाइडलाइन गैयाब्ला जों साफ्रोमबो बे गेदेरथार नोंथांनि नाजानाया मोनफ्रोमबो फेलें जानानै होजाजोबगोन। दा बे जाहैबाय इउटिउबा ओरैबायदि जोङो सरासनस्रा एप बाहायब्लानो जानाय बादि बेयो एप नङा। बेयाव ओरैबायदि गाइडलाइन दङ आरो जाय गाइडलाइना जोंनाव जोबोद स्ट्रिक्ट। हठात दरसे हादरखौ जेरै सामलायनाया गासैबो रुल्स एन्ड रेगुलेसन दङ, दा बेफोरबायदि एखे रोखोमैनो इउटिउबावबो बियो सोलिबाय थायो। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहा जायफोरा इउटिउब गोदान खुलिदों फंबाय बिनानावमोन, दा बिथांमोनहा गोनांथार बियो नोंथांमोनहा जुदि नायनानै लायाखैबा बेखौ आं माखासे खिन्थानानै होगोन। बेनि उनावहाय बाखि गासैखौबो नोंथांमोना गावबा गावनो नायना लानो हानाय जागोन। दा गासैखौबो दिन्थिजोबनो, गासैखौबो खिथाजोबनांगौआबो मोनसे भिडिअनि गेजेरजों गोब्राब। दा बेनि थाखायनो फैदो नायलांनोसै। चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामनानै लाब्लानो जाबाय। फार्स्टआव दा आथिखालाव सोलिबाय थानाय थासारिनि सोमोन्दै आं दिन्थिनो लानाय जादों। आथिखालाव सोलिबाय थानाया जाहैबाय नोंथांमोननि सिगाङाव नुनो मोन्दों जानांगौ गोबांनि भिडिअआनो डिलिट खालामना होजाबाय। मानि थाखाय डिलिट खालामना होजाखो? इउटिउबानो बेखौ दाननानै होनाय जादों। मानो दानना होनाय जादों बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनि। बे जाहैबाय हेरेसमेन्ट एन्ड साइबार बुलिं पलिसि दङ गोदान, बियो बारा गोबाव जायाखै बे पलिसिया। दा बेनि सायाव सोनारनानै बेजों सोमोन्दो थानाय जेसेबां हेरेसमेन्ट आरो साइबार बुलिं दङ बेखौ गासैखौबो डिलिट खालामनानै हरनाय जाबाय। जायफोर नोंथांमोनहा बेबायदि भिडिअ खालामो नोंथांमोनहाबो दानजागोन। दा बै भिडिअआ माबायदि रोखोमनि जानो हागौ नोंथांमोनहा दानिया खोनासंनानै लादो। नायनानै लाबाबो जायो, बे गाइडलाइनखौ नोंथांमोनहा फरायनानै नायनो हानाय जागोन। दा बाहाय नोंथांमोनहा बा जोंनि इउटिउबारफोरा माखासेया ओरैबायददि खालामो जे जोंनाव कमेडि भिडिअ बानायो, हठात जोङो जकिं भिडिअ बानायो। दा बेफोरबायदि जकिं खालामनाय, कमेडि भिडिअ खालामनाय, बेफोर भिडिअफोरा माखासे जोंनि समाजनि बाहेरा जानानै थाङो। जेरै हमनानै ला धोरोमनि सायाव जोङो सोरखौबा नासयनानै बुंनाय, सोरखौबा हारिनि सायाव नासयनानै बुंनाय, बबेबा कास्टनि हारि जाथिनि सायाव जों नासयनानै बुंनाय, बेफोरबायदि हेरेसमेन्ट। बेजों लोगोसे हिन्जावफोरनि सायाव नासयनाय, गथ'फोरनि सायाव नासयनाय। नोंथांमोना नासयाखै, नाथाय कमेडि खालामदोंमोन। नाथाय बे कमेडि खालामनायानो जेब्लाना कमेडि खालामनायानो जोंनि नायग्राफोरनि सायाव हेरेसमेन्ट जाहैयो, जाय दिन्थिनाया नायग्राफोरखौ गोहोम खोख्लैहैगोन, गाज्रि एफेक्ट खालामहैगोन, बैफोरबादिया बे हेरेसमेन्ट आरो नोंथांमोननि दिन्थिनानै होनाय बे जाहैबाय साइबार बुलिंआव बेयो गोग्लैजोबगोन। दा बेफोरबायदि भिडिअ गोबां दङ, टिकटकआवबो गोबां दङ। दा नोंथांमोनहा नुनो मोन्दों। नाथाय बेफोरबायदि टिकटकआव खालामग्रा फाव फेसनफोरानो जुदि इउटिउबाव फैयोब्ला बेयो गासैबो डिलिट खालामना होजाहरजोबगोन। दा बेवहाय माबोरैहाय डिलिट खालामजायो नोंथांमोनहा बेखौ साननो नाङा। नोंथांमोना जुदि इउटिउबाव भिडिअ हगारबायबा नोंथांमोना मिथिखायो जानो हागौ। इउटिउबाव नोंथांमोना आरो गुबुननि भिडिअ नायोब्ला नुदों जानो हागौ, गाहायाव रिपर्ट थायो। रिपर्टआ जाहैबाय नायग्राफोरनि बेयो मोनसे अपसन। नायग्राफोरा जुदि नोंथांनि भिडिअखौ ओरैबायदि मोनबाय, हेरेसमेन्ट खालामनाय मोनबाय, बा नोंथांनि भिडिअआ गाज्रि गोहोम खोख्लैबाय, बिथाङा नोंथांनि चेनेलखौथ' जेबो खालामहरनो हाया, नोंथांनि भिडिअखौबो जेबो खालामहरनो हाया। नाथाय बिथाङा रिपर्ट खालामहरनो हायो इउटिउब टिमाव। ओंखायनो बे रिपर्ट अपसन दङ। रिपर्ट अपसनाव जुदि रिपर्ट हरो आरो रिपर्टआ जुदि इउटिउब टिमाव सौहैबाय, बिथांमोनहा बेखौ नायगोन, रिभिउ खालामगोन। रिभिउ खालामनायनि गेजेरजों जुदि इउटिउबनि टिमा नोंथांनि भिडिअखौ हेरेसमेन्ट आरो साइबार बुलिंनि जेनाखि रुल्स बेफोरखौ नुजोब्बाय, बेफोराव गोहोम खोख्लैनाय नुबाय, अब्ला नोंथांनि भिडिअखौ अट'मेटिकलि बेखौ डिलिट खालामना हरनाय जागोन। गावसोर डिलिट खालामहरगोन, नोंथाङा बेखौ जेबो खालामनो हाया। दा डिलिट खालामोब्ला मा जागोन? नोंथाङा जेबो जानाय नङा। नाथाय नोंथांनि जायनाखि आर्निं जानांगौमोन, हमनानै लाख भिडिअ भिउस जाबायमोन, बेनिफ्राय नोंथाङा डिलिट खालामना होजाबाय। आरो बेबायदि गोबां बार जाबाय थायोबा नोंथांनि चेनेलनि मनिटाइजेसनावबो बियो डिसएप्रुभेल जानो हागौ बा डिसेबोल जानो हागौ। दा बेनि थाखायनो आरो दा आथिखालाव गोबां भारतनि गेदेर इउटिउबारफोरानो बे जेंनायाव गोग्लैनानै थाबाय। जायफोरा कमेडि भिडिअ खालामदोंमोन, जायफोरा जकिं भिडिअ खालामदोंमोन, जायफोरा बेबादि इनसाल्ट खालामनाय बायदिसिना टिकटक स्टाइल माखासे भिडिअ खालामदोंमोन, बिथांमोननिया दानजाजोब्बायानो होनदों। दा बेनि थाखायनो नोंथांमोनहाबो बेखौ सांग्रां थानांगोन। दा बेथ' फिसा मोनसेल'। दा बेनि अनगायैबो जोंहा गोबांथार गाइडलाइन दङ, इउटिउब गाइडलाइन। दा बे गाइडलाइनखौ नोंथांमोना फरायाखैब्ला फरायनो हागोन। बे डिसक्रिपसनाव बेनि लिंकखौ होनाय जादों। दा इउटिउबनि गाइडलाइनफोरा मा बेनि सोमोन्दै मोननैसो दिन्थिनानै होनि।
दा बेयावहाय गुबुन गुबुन गोबांथार इउटुबनि गाइडलाइन दङ, कमिउनिटि गाइडलाइन दङ, इउटुब क्रिएटरनि गाइडलाइन दङ, इउटुब भिडिअसफोरनि गाइडलाइन दङ, कपिराइट दङ। दा बेनि सोमोन्दै गोबांथार दङ। दा बाहाय नोंथांमोननि सिगाङाव आं बार बार बुंबोबाय थाग्रा कपिराइट, जायनाखि कपिराइट स्ट्राइक, बे कपिराइट स्ट्राइकआ माला फैयो, कपिराइटखौ जों माबोरै मेनेज खालामो, बिनि सोमोन्दैल' आं बाहाय खिन्थानो नागिरदों। मानो होनब्ला जोंनि इउटिउबार गोबांफ्रानो फंबाय बिनानावमोनहा नुनो मोनो गावबा गाव अन क्रिएटर नङा, गुबुन गुबुन भिडिअफोरनि, गुबुन गुबुन सिनेमानि, गुबुन गुबुन भिडिअ फट'फोरनिफ्राय काट खालामनानै, जइन खालामनानै बायदिसिना खालामो, भिडिअ खालामो आरो हगारो। बेनिफ्राय मनिटाइजेसन एप्लाइ जेलाना फैयो, एप्रुभेल फैजाया। दा बेबायदि प्रब्लेम जायो। बे जाहैबाय गासैबो कपिराइट स्ट्राइक एबा कपिराइट कन्टेन्ट फैनाय। दा बेनि थाखायनो कपिराइट स्ट्राइक, कपिराइट कन्टेन्ट, कपिराइट आइडिफोरा मा मा बेनि सोमोन्दै आं खिन्थागोन। बाखि गुबुन गुबुन गासैबो नोंथांमोनहा गावबा गावनो फरायना लानो हानाय जागोन। कपिराइटआ मा नोंथांमोना बाहाय नुनो मोननाय जादों, कपिराइटआ मा नोंथांमोना बाहाय थुनानै नायबानो जाबाय कपिराइटआ माखौ होनाय जादों। बाहाय नुनो मोननाय जादों गोबांथार दानि मुलुगाव जोंनि इउटुबा जाहैबाय वर्ल्ड वार्ल्डआव लायो। दा इउटुब चेनेल खुलिनानै नोंथाङा फिसा पस्ट होनाय लोगो लोगो बेयो वर्ल्डआवनो जायगा मोनो होन्दों। दा बेनि थाखायनो दा गासैबो मोनफ्रोमबो हगारखानाय भिडिअ'आनो गावबा गावनि राइट्स दङ। जायहा हगारजों बिनि जाय अनार बिनि राइट्स दङ। दा बे राइट्सनि थाखायनो जाय बैफोरबादि हगारखानाय भिडिअ'खौ जुदि नोंथाङा लाबोयोबा बिथाङा कपिराइट स्ट्राइक हरनो हागौ होन्दों। आरो जुदि कपिराइट स्ट्राइक हरनाय लोगो लोगो नोंथांनि भिडिअ'आ, नोंथांनि भिडिअ'नि सायाव स्ट्राइक फैगोन। स्ट्राइक फैनाय लोगो लोगो नोंथाङा मनिटाइजेसन मोननाय नङा। नोंथांनि भिडिअ'नि सायाव हथात चेनेलाबो लासै लासैनो कपिराइट स्ट्राइक फैबाय थायोब्ला बेयो जेंनायाव फैगोन होन्दों। जेलाना कपिराइट स्ट्राइकआ माला फैयो, नोंथाङा चेनेलावबो चेक खालामनानै लानो हानाय जागोन इउटुब स्टुडिअ'आव। आरो नङाबा स्ट्राइक फैनाय लोगो लोगो नोंथांनो इमेलबो बिथांमोना इउटुब टिमा हरनाय जागोन। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों बाहाय माबे बाहागोनि आयदाफोरा, कन्टेन्टफोरा कपिराइट जायो, नोंथांमोनहा बाहाय थुनानै नायबानो जाबाय। नुनो मोनदों अडिअ भिजुएल वार्कसआ जानो हागौ होनदों, साउन्ड रेकर्डिंआबो जागोन होनदों, मिउजिक कम्पिटिसनाबो जागोन होनदों, रिटेन वार्क्सफ्राबो जागोन होनदों, लिरनायफ्राबो, लेक्सार होनाय, आर्टिकल्स लिरनाय, बुक, मिउजिक बिसोर गासैबो थाजोबगोन होनदों। आरो भिजुएल वार्क्स बिसोरबो दंबावो होनदों। नै पेन्टिं खालामनाय, पस्टार, एडभार्टाइजमेन्ट बेफोरावबो जागोन। भिडिअ गेम खालामनाय, कम्पिउटार सफ्टवेयार बेबो ड्रामाटिक वार्कआवबो जागोन होनदों। ड्रामा खालामनाय माखासे मा होनो नोंथांमोना नुनो मोनदों कमेडि भिडिअ बायदिसिना भिडिअ, सर्ट भिडिअ बेफोरनिफ्राय लाबाबो जागोन होनदों। दा आरो सिनेमाफोरनिफ्रायबो जायो, गासिखौबो जाजोबो। दा बेनि थाखायनो गिनांगौआ जोबोद डेन्जार आरोखि। ओंखायनो नाय नोंथांमोना गासिबो नुजोबगोन। बेनिफ्राय मोनफा मोनफा होनदों केन आइ इउज कपिराइट प्रटेक्टेड वार्क उइदाउट इनफायरिं, बेफोरखौ नोंथांमोना नायना लानो हानाय जागोन। दा बाहाय कपिराइटआथ' थांबाय, कपिराइटआ मारै फैयो नोंथांमोना बेखौ गासिबो डिटेल्स नायनानै ला। आरोबाव मोनसे आं दिन्थिनो लानाया जाहैदों नोंथांमोननो, बेयो जाहैबाय कन्टेन्ट आइडि क्लेम। कन्टेन्ट आइडि क्लेमआ गोनांथार। कन्टेन्ट आइडि क्लेमआ जाहैबाय होनदों जुदि नोंथांमोनहा टिभि श', मिउजिक, मुभि, भिडिअ गेम बेफोरनिफ्राय जुदि लाबोयोब्ला बेयाव नोंथांमोनहा कपिराइट अर्थात कन्टेन्ट आइडि मोननाय जागोन होनदों। कन्टेन्ट आइडिया जाहैबाय जोबोद डेन्जार। बेबो जुदि नोंथांनि इउटुब चेनेला मनिटाइज जाबायब्ला बेयावहाय नांनो हागौ। जुदि नोंथाङा गुबुन गुबुन सिनेमानि, टिभि श'नि, भिडिअ गेमफोरनि बा गुबुन गुबुन कपिराइट थानाय माखासे भिडिअफोरनि नोंथाङा सर्ट काट खालामनानै लाबोनानै जइन खालामनानै होयोब्ला नोंथांनि भिडिअआव बे कन्टेन्ट आइडिया फैगोन होनदों। कन्टेन्ट आइडि फैयोब्ला बे जाहैबाय बिथांमोना कन्टेन्ट आइडि फैयोब्ला इउटुबनियाव बेखौ मालाय क्लेम खालामहरो होनदों। जुदि क्लेम खालामहरबाय अब्लाना नोंथाङा जाय भिडिअ खालामदोंमोन बेनि जायनाखि रेभिनिउ, बेनि जायनाखि नोंथांनि आरजिनाय रां, बेखौ बै जाय अनार बिथाङा मोनलांगोन होनदों। इउटुबा बेखौ हरनाय जागोन, बेनो हरनाय जागोन। दा बेनिखायनो गिनांगौ, नोंथाङा जेबो मोननाय नङा। दा आरो स्ट्राइक कपिराइटआ जाहैबाय बे स्ट्राइक थांबाय दहाय खिन्थानाय, नाथाय नैबे कन्टेन्ट आइडिनिया बेबादि नोंथांमोना बाव नायबानो नुनो मोननाय जागोन गासैखौबो। दा बेबादिनो गोबां दङ रुल्सफोर, गोबाङानो नाया, हथात माखासेया बुजियाबो जानो हागौ, आङो मिथिगौ। नाथाय आं हमनानै ला जोंबो बेसेबांबा बुरजा बे पलिसिखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव गासैखौबो डिटेल्सै फराय खिन्थाजोबनो हाया। जुदि नोंथाङा फेस टु फेस थायोबा बे आलादा खोथा, नाथाय भिडिअ मोनसेनि गेजेरजों खिन्थानो हाया। दानो मोननैल'
मोननैल' बाथ्रा खिन्थानायावनो ओरै गोलाव जालाङो दा बेनि थाखायनो नोंथांमोना गावबा गावनो एसे सेस्था खालामनानै लाबानो जाबाय आरो जुदि नोंथांमोना बबेखौबा पार्टिकुलार नायनो गोसो जादोंबा बेबायदिनो सार्च खालाम इउटिउबाव नोंथांमोनहा नुनो मोननाय जागोन गुबुन गुबुन हिन्दीयानो जा आसामिसानो जा इंलिसानो जा नोंथांमोनहा नायनो हानाय जागोन हिन्दीयानो बेटार हिन्दीयाव गोबां मोजां मोजां चेनेलफोर दङ नोंथांमोनहा नायना लाब्लानो जाबाय दा बेखिनि नोंथांमोन जाहाथे नोंथांमोनहा गोरोन्थि खालामा आरो साफ्रोमबो इउटिउबावबो जों बर'फ्राबो आवगायनानै थांनो हानाय जायो बेनि थाखाय आसा खालामबाय एसेनोसै गोजोन्थों।